खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासिम जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं साथाम सुबुङा जिउ गोमाजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जम्मु आरो काश्मीरनि साम्बा जिल्लायाव सासे आइजो आरो बिनि फिसाजोखौ लाफानानै गासै साथाम सुबुङा गंनै बासनि सौग्रावलायनायाव जिउ गोमानो गोनां जादों आरो सा 17 सुबुंफोरा जखम जादों होनना मिथिनो मोन्दों। बे गिख्रंथाव जाथाया जामुल पाठानकट हाइवेआव जादों आरो बे जाब्रबथाय जानायाव जिउ गोमानांनाय सुबुंफ्रा फारियै 36 बोसोर बैसोनि थानिया। बिसोरो पान्जाबनि बाटालानि थागिरिमोन होनना मिथिनो मोन्दों। आरोबाव जिउ गोमाजानाय सासे सुबुङा राजपुरनि 52 बोसोर बैसोनि कास्तुरी लाल होनना मिथिनो मोन्दों। सरकारा जिउ गोमाजानाय सुबुंफोरनो सासेयाव 1 लाख रां होनो फोसावबाय आरो गोब्राब जखम जानायफोरनो 50,000 रां आरो एसेल' जखम जानाय सुबुंफोरनो 10,000 रां होनो फोसावबाय होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं बुहुमाव खोनाफेरै अननाय। मिथिनाय बादिब्ला आगुनि गिबि मन्थ्रि लालु प्रसाद यादवआ गोब्राब बेरामाव गोग्लैनानै फारसे किडनिया फेल जादोंमोन। नाथाय बिफाखौ गोथौ अननायनि नेरसोन हिसाबै लालु प्रसाद यादवनि फिसाजो राश्मि आश्रिया बिफानो गावनि फारसे किडनिखौनो दान होना थैनायनिफ्राय रैखा खालामनो हादों आरो बे सोमोनांथाव अननाया दुलाराय बुहुमावनो भाइरेल जादों। राश्मि आचार्यआ गावनि बिफाखौ गावनि किडनि दान हिसाबै फोथांफिननो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। थामथि रादाबाव दं मैया बृहस्पतिबारखालि बिजेपि आरो एजिपि मोननै हानजाजों लोगो नांना बिसायख'थि गेलेनायाव दिउरि अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थियाव देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि बिजेपि आरो एजिपि लोगो हानजाया 12था सिट देरहानो हादों। कंग्रेसआ 2 सिटआवल' देरहानो हादों आरो गुबुना 8था सिटआव देरहानो हादों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं DY चन्द्रचूडआ भारतनि सुप्रिम कर्टनि गाहाय बिजिरगिरि जाबाय। मख'नो गोनांदि मैया बृहस्पतिबारखालि भारतनि हादरगिरि मानगोनां द्रौपदी मुर्मुनि नुजाथिनायाव बिथां DY चन्द्रचूडआ समायखिरा लाबाय होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं कुपवारा पुलिसआ सा काश्मीराव 6 उदखारिफोरजों लोगोसे बुथुमनानै दोननाय सान्थ्रिनि मोन 21 RR आरो 47 RR बोखांनो हादों होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि हमजानाय उदखारिफोरनिफ्राय सिग्रोमनायनि उनाव गंबा पिस्तल, गं 10 मेगजिन, गं 49 पिस्तलनि गुलि, गंनै ग्रेनेड आरो गंसे LED बोखांनो हादों होनना खौरां मोननाय जादों। द'थि रादाबाव दं आसामनि फाद्राखान्दिनि सनाखिरा मुंनि मोनसे जायगायाव पुलिसफोरा गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों 37 साफोन बिखबआव सोनाय 500 ग्राम हेर'इन ड्राग्स मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। बे फालांगियाव लोब्बा थानाय 2 दायनिगिरिखौ पुलिसआ खानो हाबाय। खाजानाय सुबुंफ्रा सानैबो नीलाम बाजार ओनसोलनि होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि अफिसियेल टुइटारनि गेजेरजों फोरमायनानै होदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।